आं मोनसे बिराद गिदिर गिदिर लेक्सार होग्रा आरो बिराद बेहुदा खोथा बुंग्रा बेहुदा शब्द व्यवहार करने में एक्सपर्ट रेस्पेक्टेड मोस्ट टैलेंटेड ईएम एक्स ईएम ऑफ बीटीसी श्रीजुत राकेश ब्रह्म बिथांनि खोथाखौ आङो बुंनो सानदों। इसके बारे में थोड़ा खुश और बोलना मैं चाह रहा हूँ अभी इस वीडियो के माध्यम से। इससे पहले आप लोग थोड़ा राकेश जी का वीडियो क्लिप्स देख लीजिए। एक्सट्रा मोनसे माने गोदान मोनसे फिलिं बे समाव आं हमदांनो हादों मानोना गोबाव समनिफ्राय इउपिपिएल दोलोआ गोबां सेक्रिफाइस खालामबोनाय मोनसे दोलो पिसिडिआरनिफ्राय फैनानै इउपिपिएल आरो फैयै नैबे मोनसे बेलासि समाव बे मोनसे समाव दिनै आङो इउपिपिएल लाइमोन गांखंनि आफादगिरि महरै बिबान मोनदों आरो बिबानखौ मोनखांनानै गोसोआव गोजोननायबो मोनदों आरो साननायनि मोनसे गिदिर माने बाहार मोनसे बजा आंनि मेलेमाव फैनाय बायदि बा आंनि गोसोआव हाबफैनाय बायदि आं मोनदों। नाजागोन जेसेबां हागौ एसेबांनो फैगौ समाव जोंनि बे बिटिआर ओनसोलनि लाइमोनफोरखौ बिखेखकरि एकदम जि निउ माने इयं जेनेरेसनफोर दङ बिथांमोनजों मिलायफानानै बिथांमोननि साननाय हनायजों लोब्बा लाफैनानै जोंनि दोलोआ बेसेबांसिम बिथांमोनजों समाय स्पेन्ड खालामनो हायो आरो दैदेनलांनो हायो बे खामानिखौ आं मावनो सेस्था खालामगोन। खाथियाव जोंनि बिधान सभा इलेक्सन दङ आरो आं एसे आगोलाव बुंनाय बायदिनो जे लाइमोना जिहेतु जोबोद माने गोहोगोरा मोनसे माने पार्ट राजखान्थि। আপোনালোকে দেখিবলৈ পাইছে কি কথা কৈছে আজি ইমান দিনত পিছত মিডিয়াত আহিছে বুঢ়া হৈ গ'ল ছাৰ আপুনি আৰু বুঢ়া হোৱাৰ পিছত এতিয়া ইয়ুথ উইঙৰ দায়িত্ব हाउ इमेजिन गोमोथाव बोराय जाबाय बिथाङा बोराय जाखांनायनि उनाव इयुथ उइंनि बिथाङा सासे दैदेनगिरि जाबाय दा बिथांनि सेहेरा फाथि माथो जेननायनि उनाव अबस्थायानो नायजाला सार नोंथाङा कि इउपिपिएलखौ सालायबावनो हाबावगोन गैला अबस्थायानो गैला बै समाव गिदिर खोथा निजर शासन कालर जेनेकुवा धरনৰ धम देखाय जोश देखाय ডাঙৰ কথা কৈছিল আপুনি ৰাকেশ ব্ৰহ্ম ছাৰ এতিয়া পাৱাৰত না থাকা সময়ত ইএমৰ পৰা এমচিএলএ আৰু আপোনাৰ দলটো এতিয়া নাই শেষ হ'বলৈ গৈ আছে এতিয়া খোক আপুনি কিমান ডাঙৰ কথা ক'বলৈ ইচ্ছা আছে খোক ছ'চিয়েল মিডিয়াত খোক আপুনি কি ক'বলৈ ইচ্ছা কৰিছে हाग्रामा महिलारि डाङरियार बिरोधी खक दा बुंदो नोंथाङा बुंनो हागोन ना हाया दमा एबारसो नुसिगोन दा बिथाङा मा अबस्था बेखौ रायजो राजाफ्रा बुजिखाबाय एसेलाय आरो मा दोलोआलाय मा बिनिखायनो हाग्रामा सारा बुंदों दोलोआनो गैलाबा बेखौलाय बुंना मा लाब होननानै मिडियानि सिगाङाव दा बेनो रायजो राजाफोर नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं लाभ इउ।